नैबाव जेसेखि माने बिजाथि थायाथों मानो जायहा जेसेखि बुङाथों मानो बे सबाइजार समस्तिखौ UPPL रावबो सेनानै लांनो हाया बे बाराव आरो बेयाव जोंहा फनेन बर' बिथाङा जोबोद मोजां मोनसे भट लानानै देरहादों। नंगौ दिनैहाय जोङो सबाइजार समस्तिनि इलेक्शन स्टियारिं कमिटि अफिसखौ जों दिनै बेखेवबाय। सबाइजार हिसाबैथ' जोंहा UPPL हिसाबै थांनाय जोङो बोसोरनै सिगांनिफ्रायनो बे सबाइजार समस्तियाव जों बोरै जोंनि फारसे लाबोनो हायो बेनि थाखाय एकदम गुड लेभेलनिफ्राय लानानै जों खामानि मावदों आरो जोंहा फेज 1 फेज 2 खालामनानै बिनि उनाव न' थांनानै बोरैहाय UPPL खौ न'खर UPPL जेरै होनदों बेबायदि बोरै खालामनो हायो गामि टाउननि बिदि UPPL खौ जों बोरै खालामनो हायो बेनि थाखाय खामानि मावदों। ओंखायनो नैबाव जेसेखि माने बिजाथि थायाथों मानो जायहा जेसेखि बुङाथों मानो बे सबाइजार समस्तिखौ UPPL रावबो सेनानै लांनो हाया बे बाराव आरो बेयाव जोंहा फनेन बर' बिथाङा जोबोद मोजां मोनसे भट लानानै देरहादों। जोङो 40टा समस्तियाव जिथु बिजाथि होदों खमसे खम जोङो 30टा जोङो मोननायनि थाखाय जोबोद रोखायै जानानै दङ आरो एसे जों गोसो होबावोबा 33 बा 30बाबो जों मोननो हायो। केन्सेल जानाया बोरै जानाय बेखौथ' मिडियानि गेजेरजों नुखाबाय आरो नोंथांमोन मिडियाया मा खारनाव केन्सेल जानाय बेखौ दिनै माने रिटार्निं अफिसनिफ्राय नोंथांमोना बेखौ फुरायैनो दिहुननानै मोनबोनो हायो। दा रायजो राजानो खोन्थानांगौनि बिबाना नोंथांमोना जाहैबाय मिडियानि गेजेरजों। मानोना जों खोन्थायोब्ला बे बिथाङा जेखौ बुंदों बेबायदि सन्देहआ थागोन, बेनिखायनो बिनि सैथोथिखौ रायजोनि खाथियाव बोर लानानै होनांगौनि बिबाना जोंहा मिडियानि सुबुंफ्रा नोंथांमोनखौनो आं खावलायबाय।